खुलुमबाय बे समाव बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं मिथिका नार्जारि दिनै फुंबिलिनि गाहाय रादाबफ्राव दङ। सानजा खालपानियाव थिर जुवानि हेंथायै पुलिसनि गोख्रों सिग्रोमनाय 3 जुवारि एरेस्ट खालामदों। रिपु फरेस्ट रिजार्भ हादानाव एबसुआ नायगिदिंहैदों। गाम्बारिगुरियाव 9 साननि हाबाफारिजों 17थि श्री श्री सियामा फुजा फालिनो लादों। जनायाव सियां दैमाया सरासनस्रा नङै रानलांनाया रायजो राजाखौ जिंगायाव खोख्लैदों। आसाम एबा मिरु सरकारखौ राहा लानो दाबि दैखांदों दैमा सेरफाङाव रायजो जानाय सुबुंफोरा। गाजायाव सा 10,500 थैनायखौ नोजोर होनानै गोबां सुबुङा गाजानिफ्राय खारगासिनो। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। बाक्सानि सानजा खालपानियाव गबरथना थानानि पुलिसा 3 जुवारिखौ सिग्रोमनानै हमदों। हमजानाय 3 जुवारिया सालबारि महकुमानि बेन्दोङाव थानाय सुरन्जन शर्मा, मनेश्वर बर्मन आरो भारत बर्मन। हमजानाय 3 जुवारिफोरनिफ्राय जुवायाव बाहायनाय गुबुन गुबुन मुवा बेसादफोरबो मोननो हादों। बे समाव गबरथना पुलिसनि जिम्मायाव 3 जुवारिफोर। मख'नो गोनांदि बाक्सानि गुबुन गुबुन जायगायाव उदाङै सोलिबोगासिनो दङ थिर जुवानि उदां फालांगि। चिरांनि रिपु रिजार्भ हादानाव मिरु एबसुनि आफादगिरि दिपेन बर' आरो गाहाय नेहाथारि कनिन्द्र बसुमतारी मोना नायगिदिंहैदों। बावैसो सिगां हाग्रा रैखाथि खालामनो दानानै दोनजानाय सार्भिस प्रभाइडार एनजिअ आरो अरन एनजिअनि गेजेराव गोथां दंफां दानफायनाय, हाग्रा सिफायनाय आरो दंफां सिखावनि जाथायफोरखौ लानानै गोबां नारा-नाथा आरो दान्थे-बिदान्थेफोर जालांदोंमोन। बे जाथायानो दिनैसिमबो रायजो राजाफोरनि गेजेराव गावजों गावनो मुं सुलायनाय आरो हाथाय बाजारफोराव थांनायाव गोबां सोंलायनाय रायज्लायनाया जोबनानै थाङाखै। बेफोर जाथायफोरखौ लानानैनो थार बिजिरनाय जानांगौ आरो अरनबारिखौ रैखाथि होनांगौनि नोजोरजों जाथाय थिलियाव दावबायहैदों होननानै खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायदों। थांनाय बोसोरफोरनि बायदियैनो देग्लायबो सियामा फुजाखौ बरपेटा जिल्लानि गबरथना गाम्बारिगुरियाव बिमा काली मन्दिरनि लांगोनानि गेलेग्रा फोथाराव फालिनो आखायाव लादों। बे फुजा फालिनाया दासिम 17 बोसोराव आबुं जाबाय। बरपेटा रडनि साहा गबरथना गाम्बारिगुरि गामियाव बोसोरफ्रोमबो गाजा गोमजायै खुंफुंनाय जायो आरो मोजाङै मोजां जाफुंसार जालाङो होननानै फोरमायदों फुजा खुंफुं आफादनि आफादगिरि मणिकान्त गयारीजों लोगोसे नेहाथारि रन्जित बर'आ। आरो गुबुन गुबुन हाबाफारिजों मेला दिन्थिफुंनाय बायदिसिना गलाफोरा गोजान गोजाननिफ्राय बे फुजायाव दखान होफैनाय जायो होननानैबो फोरमायदों। बेनिखायनो गासै बरपेटा रडनि रायजो राजा आरो बिटिआरनि रायजो राजाफोरखौ लैहोर लैहोर फैनानै बे फुजानि हाबाफारि लानायखौ जाफुंसार खालामफैगोन होननानै आसा खालामदों खुंफुं आफादा। फैगौ 12 नभेम्बरनिफ्राय 20 नभेम्बरसिम 9 साननि हाबाफारिजों गाजा गोमजायै खुंफुंगोनखौ फोरमायदों। गिबि सानखालि बेखेवगिरि महरै फुजा कमिटि आफादनि आफादगिरि मणिकान्त गयारीया गाहाय हाबग्रा दरखंखौ बेखेवगोन। मोनाबिलि समाव सानफ्रोमबो हारिमु मोनाबिलियाव देंखो रोजाबगिरि दिन्थिफुंनायजों लोगोसे बर'नि ख्रिस्टि मोसानाय आरो बायदि बायदि हाबाफारिबो थागोन होननानैबो फोरमायदों आरो माखासे फेग्रा मुवा बायदि लोंनानै फुजाथिलियाव दावराव दावसि खालामफैयोब्ला कमिटिनिफ्राय गोख्रों राहा लानाय जागोन होननानैबो फोरमायदों। सरकारनि नेमखान्थि बायदियै मानिनानै सियामा फुजाखौ बोसोरफ्रोमबो फालिनाय जायो होननानै फोरमायदों खुंफुं आफादनि आफादगिरि मणिकान्त गयारीया। बुरलुंबुथुर दैमानि गाहाय दै सियां दैमाया सरासनस्रा नङै खमायलांनायाव दैमानि बिखाया बोरि जालांदों। दा दैमानि बिखायाव दैनि सोलाय बाला आरो बाला। दैमानि बिखायाव गुबुन गुबुन जायगायाव बालासरनि सोलाय बालाहामानि महर मोन्दों। जाउनाव सियां दैमानि बिखायाव नावनि सोलाय सालायदों ट्रेक्टर आरो मटर साइकेल। हरखाबै सियां दैमानि बेबायदि सोलायनायाव जिंगा सिहोदों सियां सेरफांनि सरासनस्रा सुबुंफोरखौ। बे समाव सियांनि बिखाजों नांजाबनानै थानाय जनायनि आइरेखा बायदि पबा हाग्रानि जिब जुनारनि फारसे गिखांनाय सोमजिहोदों। सियां बुरलुंबुथुर सेरफांनि रायजो राजाफोरनि जिउ खुंनायनि फारसेबो खैफोद फैदों। सियां दैमानि सायाव सोनारनाय ना हमनानै जिउ खुंनाय फारसे गिखांनाय सोमजिहोदों। सम सम सियांनि दैया गुबुंले जानानै बोहैबोनायनि जाउनाव दैमानि बिखाया बोरि जाबोदों होननानै सन्देह खालामदों रायजोफ्रा। हरखाब सियां दैमानि बेबायदि सोलायनायाव गोबां सोंलु सिखांदों। बेनि समानैनो आसि थुदों चीन हादराव। गोजा चीनी षड्यन्त्रनि सन्देह खालामदों रायजोफ्रा। सियांनि गाहाय फुंखा सांफुआव चीन हादराव दैमा बान्दो थेनाय खामानि मावगासिनो थानायनि सन्देह खालामदों रायजो राजाया।
इजराइल आर्मिनि गाग्लोबनायखौ गिनानै रोजा रोजा फिलिस्टाइनफोरा गाजा नागारनानै खारगासिनो। मख'नो गोनांदि हामासखौ फोजोबस्रांनो हायाब्ला जिरायनाय नङा होननानै इजराइल आर्मिया हामास थिउरियाखौ फोजोबस्रांनायनि थांखिजों बृहस्पतिबारखालि 33थि सानाव मैखोम हामास लिडारफोर थाखोमाग्रा जायगायाव गाग्लोबनानै गोबां हामासफोरखौ बमाजों बुथारदों इजराइल आर्मिनि कामाना। गाहाय मन्थ्रि बेन्जामिन नेतान्याहुनि बिथोन बायदियै इजराइल आर्मिया जेब्लासिम हामास थिउरियाफोरखौ फोजोबस्रांनो हाया अब्लासिम इजराइला जिरायनाय नङा होननानै गोख्रों थांखि लादोंमोन आरो फिलिस्टाइननि सायाव इजराइला गासै बिबानखौनो रुजुनगोन होननानै फोसावदोंमोन। इजराइलनि आर्मि एबा आइडिएफआ बुधबारखालि फुंनि समाव फिलिस्टाइननि गाजायाव माखासे टेंकजों लोगोसे हाबफैनानै हामास थिउरियानि थाखोमाग्रा सुरंखौ बमजों थेर-बेथेर खालामदों आरो गोबां हामास थिउरियानि जिउ खहा जाहोदों। अदेबानि आथिखालाव हामास आरो आइडिएफनि गेजेराव गोख्रों दावहा नांनायनि खौरां मोन्दों। मख'नो गोनांदि दासिमाव गासै सा 10,500निबो बांसिन सुबुङा गाजायाव बुथारजाबाय इजराइल आर्मिनि गाग्लोबनायजों। दिनै फुंबिलिनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।